Cutianya bedor hara. Bedor hara zalai dengan cutianya. Wah. Ini mami ya. Wah. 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 bedornya jangan dinci mami. bedornya hara ukur. Hara uka. Uka. Wah. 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 Ma bilai elektronik loंग्रा फेयो ने ने Cutie bedor hara जाजोब्बाय नै उदगासिनो दं आरोबाव खालायखायो Cutieया मामि देनजारलै Cutieया आयु ओइ लंपेन्टाव नांबाय नै लांबायलै Cutie bedor hara नै लोगोफोर नै आरो नै खुसेर बिदै लोंबावनोसैसो नै जाबाय मामि दे आं थोरसिखौ लांसै दे जानांला दे सारौ दे मामा जा आं मामा जा थाम्फै अरलांजोब्बाय ना आयो उन्दुदिलाय नै गोखै जादो दे थाम्फै गबाय जादो आयो इदि जानो ना आलौवो होनबा आयो थाम्फै नायलाय खर' गिदिं खर' सा आयौ नै खर' सुदो गोजौआव गेलेनां दैखौ लोंखिना हरदो बिलाय बिलास बिनो लोंनाय ओंखाम दै दोनसलै इयो नांला गेसाव खिफिसो मोनबाय खेवनायाव नै खुसेर बिदै लोंगासिनो ना खेबसेबा लोंगोन लोङा लोङा जायो लोंदो दे एफा गोदै इस लेबु सेबदेरनासो लोंनांगौ लेबु सेबदेरनानै सेबखायोना लेबु एसे हेबो बेसेबांनि बे 20 थाखा 40 थाखा 40 थाखा फायसे 30 थाखाल' होबोदों बाखि 10 थाखा इसिनि कापल'ला अथो जानो नाङोनो नाङा जायो बबेनि होनदोंमोनलाय बे हौवाखौ बिदिबा बिजनि ना मोनोमोन